सनास्रि दैमारि सासे देंखोगिरि मोसागिरि आरो फावथिगिरि बिथां सनास्रि दैमारिया मिथिंगाखौ लानानै मेथाइ खनो मिथिंगानि सेर सेर बाज्ल'यो आरो मिथिंगाया सनास्रिनि खबामाव बेरखांफैयो नायगिरि मोननो गोसो गोजोनग्लाय होयो दिनै बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि लाइभ स्टुडिअ रुमाव लानानै फैदों सनास्रि दैमारि बिथांखौ बिथांनि गोसोनि बाथ्रा बिथांनि जिउनि बाथ्रा आरो उन समाव बिथांनि माखासे मानि बिथांखि जों बिथांखौ बरायदों आरो खुलुमनाय होबाय खुलुमबाय दिनै बड'लेण्ड इंखं चेनेल टेलिभिजन चेनेलनिफ्राय आङो गासै रायजो राजानिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय नोंथाङा जोबोद समायना बे समायनाखौ नोंथाङा माबोरैहाय बरथायनानै लाखिबाय थादों मा बुंनो दायो आंलाय सेस्था खालामबोदों गावखौ माने एसे बानायना लाखिनो थाखाय जिहेतु आङो एक्टिंबो खालामो मेथाइबो खनो थ' सासे एक्टिं खालामनाय मानसिनि थाखाय गावखौ बानायना लाखिनाया जोबोद दरखार होननानै आं सानो आरो आं एसेबां हाजासे हायाखैब्लाबो एसेसे माने गावखौ लाखिनो नाजादों आरोखि आच्छा मोखाङाव मा फुनो मोखाङाव आं जेबो फुना थाव गोथां थाव नारिखल थाव बेनिफ्राय पन्स पाउडारबो एकदम फुनफेरा एकदम माने नेचारेल एकदम नेचारेल हालदै फुनो गोथां हालदै फुनो मालाबा मोनायाव ना सानाव फुंनि टाइमाव दुगैनायनि सिगांहाय बेनिफ्राय मा थाव फुनबावो जेसमिन अल क्लियार आं माने उन्दैनिफ्रायनो दिनैसिमहालागै अकल नारिकेल थावनि बाहेरै जेबो आं थावखौनो फुनफेराखै दासिमबो जोबोद समायना सनास्रि दैमारि थाव गुबैजों थाव नारेंखलजों देलायो आरो बुंदों जे बिथाङा गुबुन जेबो क्रिम लगाया आरो बेबायदिनो बिथाङा गावनि महरखौ मोजाङै लाखिनो नाजागासिनो दं जों दा समाव मिथिना लानि जे नोंथांनि जिउनि उन्दै समनि बाथ्रा नोंथाङा माबोरै देरा बबे गामियाव जोनोम जाखो आरो दा समसिम माबोरैहाय जिउखौ खांबाय थादों आङो गवालपारा डिस्ट्रिक्टनि मेजेंफ्रा होननाय गामियाव आङो जोनोम मोनदों आरो बेहायनो आङो गामिनि स्कुलावबो फरायबोदों आरो बेबायदिनो आं बे गामियावनो देरबोदों आरो बेनि उनावहाय आङो जोंनि बे गामि खाथिनिनो दुधनै होननाय जायगायाव आङो हाबा जाफैबाय आरो दासान्दि आङो बेहायनो दङ आंनि परियालजों गथ' सानै आंनि फिसाय आं जोङो एकदम टिपटाप बबे स्कुलाव फरायखो नोंथाङा कुसथुवा प्राइमारि स्कुलखौ आङो मेजेंफ्रा एलपि स्कुलावनो फरायदों ओमफ्राय एमइ आरो हाइ स्कुलखौ आङो कुसथुवा हाइ स्कुलाव फरायबाय आच्छा कलेजआ दुधनै कलेज आच्छा बेनि उनावहाय कलेजखौबो आं बारा फरायाखै दै एकदम सिदा बुंखायो माने मेट्रिक पास खालामनायनि समावनो मेट्रिक पास खालामबायबो आंहा माने हाबायाबो थिग जाखाबायमोन आरो आं कलेजाव साननैसो थांजेनदोंसोमोन माने बोसोरसे थांदोंमोन आरो फार्स्ट इयारखौ ओमफ्राय बे फार्स्ट इयारखौ फरायनायनि उनावनो आङो हाबा जाबाय ओमफ्राय बेनि उनाव आंहा मिस्टाराबो सापर्ट खालामदासै नालाय फरायनाय जायाखिसै आरो हारिमुनि थिलियाव बबे समनिफ्राय नोंथाङा बाहागो लाखो हारिमुनि थिलियाव बुंनो थाङोब्ला आं एकदम माने आं बेखिनि टाइमाव माने स्कुलावबो नाम लगायाखैमोन नामाथाय माने आं जोंनि आनैनिफ्राय आरो आब'निफ्राय आङो माबाखौ माने मोनबोदों परिबेखखौ मोनबोदों आनै आबौ माने बुंब्लाल' जानाय नङा जोंनि गासै माने न'खरनि फरियालानो बे बेलायाव माने बे माबाजों लोब्बा दङमोन हारिमुजों लोब्बा दङमोन गतिके आं एकदम उन्दैनिफ्रायनो बे माबाखौ मोनबोदों आरो नोंथाङा बुंदों जे आनै होनदों जे सुजुमा दैमारिनि बाथ्रा सुजुमा दैमारि आंनि असे आनै आरो आंनि आबौ
बिथां अस्ताद नगेन चन्द्र दैमारि बिथाङाबो बर' ख्रिस्टिनि सासे अस्तादमोन नालाय गतिके बिथांमोननिफ्रायनो आङो इन्सपिरेसनखौ मोनबोदों आरोखि आচ্ছা थारमाने नोंथाङा क्लासिकेल मेथाइ माने सोलोंजेनबाय मिउजिक स्कुलाव हाबबाय बिसनि टाइमाव आं माने रोजाबनायनि बेलायावहाय एसेबां आं गुरुत्व लायाखैमोन फार्स्ट टाइम माने आं उन्दैयाव बांसिनद्राय मोसादोंमोन बेनि उनावहाय आङो लासैहाय उनाव जेतिया माने एमइ स्कुलाव थांबाय तेतियानिफ्राय आङो आनैजों लोगोसे आनैया जेराव प्रग्राम खालामो बेहायनो आं थांफायोमोन आनैयाबो लांफायोमोन बेनि माने आङो लासै स्टार्ट खालामबोबाय रोजाबनायखौ थारमाने सुजुमा दैमारिया जेरावनाखि इनभाइट मोनो बेवहाय नोंथाङा थांफायोमोन आरो बेवहाय सुजुमा दैमारिनि सेर नोंथाङा मेथाइ खनबोबाय आচ্ছা बेनिफ्रायनो सुरु बेनिफ्राय स्टार्ट थारमाने मिउजिक स्कुलाव नोंथाङा नाम थिसनाखै बेक्सनि टाइमाव थिसनाखैमोन ओमफ्राय हाबानि उनावहाय आङो 2011आवसो फार्स्ट क्लासिकेलखौ आङो बर' दुधनैनि संगीत बिद्यालयाव बिथां कबिता नाथ बिथांजों आङो सोलोंजेनदोंमोन आरो बेहाय आङो प्रथमा आरो मध्यमाखौ पास खालामनानैहाय आरोबाव गेजेरावनो आंहा एसे न'खरनि प्रब्लेमनि थाखाय गेप जानायमोनलाय आरोबाव आङो 2017आव बक' संगीत बिद्यालयावहाय आं थांनानै अर्चना राभा बिथांजों आङो बिसारदखौ कमप्लिट खालामबाय आচ্ছা बिसारद जानानै दंमोन दा नोंथाङा मिउजिकआव बेनिफ्राय मोसानायाव आं बिदि अनुस्थानिक शिक्षा लानाय जायाखै ओरैनो फक डान्सफोरखौ मोसाबोदों सिगांहाय ख्रिस्टिफोरखौ मोसाबोदों आरो स्टेज प्रग्रामबो खालामदों स्कुलावहाय बा खाथि खाला मिटिं माबा माबि जाब्लाथाय आंखौ लिङोमोन नालाय इनभाइट खालामोमोन बेफोराव आङो पार्टिसिपेट खालामबोदों लासैथ' माने मोसानायखौ दा गारथ'नाय बादियानो जाबाय आङो दा माने रोजाबनायावसो एसे गुरुत्व होगासिनो दङ आं बांसिनैनो रोजाबनायखौ मोजां मोनो नालाय एक्टिंआथ' बिनि गेजेराव दङ मोनबेसे सावथुनाव नोंथाङा बाहागो लाखो सावथुन सिनेमा मोनसेल' जोंनि दुधनैनिफ्राय दिहुनजानाय बर' सिनेमा एक्ट्रेस हिर'इन मेन एक्ट्रेस हिसाबै नङा एसे साइडआव दा जों नोंथांनि मेथाइ दोंसे जों खोनासंगोन बे मेथाइखौ खोनासंनायनि उनाव जों नोंथांजों रायज्लायबावगोन दोंसे मेथाइ जोबोद मोजां मेथाइ मय बर' सवालि आं बर' सिख्ला बे मेथाइखौ नोंथाङा जे खनबाय बेनि लिरगिरि बिथांनि न'आ जरहाटआव आरो गुवाहाटीयाव थायो बिथाङा आर्टजनिल बरुवा बिथांनि मुङा बिथांनि लिरदों आरो सुरखौबो बिथाङानो होदों माबोरै लोगो मोननाय माने भाइटिजोंनो माबा अलप बिदिनो कन्टेक्ट नागिरगोन गाननांगौ आंबो गाननांगौ होनबाय थाबाय एसामिस गान रोजाब ट्राइ खालामनो नागिरदों होननानै ओमफ्राय भाइटियानो बिदिनो बोरैबा बे आंजों फैफानाया बे भाइटियानो बोरैबा सोरनिबा नाम्बार लानानैहाय बिदि जगाजगखौ खालामनानै होबाय थ' बिदिनो लोगो मोननाय जाबाय आरो आं उनावहाय कन्टेक्ट नाम्बारखौ लानानै आर्टजनिल बरुवा आচ্ছা बिथाङानो नोंथांनो मेथाइखौ खननो खाबु होदोंमोन आरो एलबामावबो एक्टिं खालामनो खाबु होबाय खाबु होदों होननानै नङा बिथाङा अकल लिरदों आरो सुरखौ होदों ओमफ्राय प्रडाक्सनाथ' आंनि गाहाय आচ্ছা मेथाइयाबो आरो एलबामाबो आচ্ছা बेनिफ्राय नुनो मोनदों नोंथाङाथ' बुंखाबायबो जे मेट्रिक पास जानायनि उनाव कलेजाव साननैसो थांदों आरो बेनि उनावनो हाबा जादों आरो हाबा जानायनि उनावहाय नोंथाङा मिउजिक स्कुलाव हाबदों बेनि उनाव आरो नोंथाङा माने असमिया मेथाइ खनबाय बर' मेथाइ खनबाय आरो गावनि निजे प्रडाक्सनावबो बाहागो लाबाय थारमाने गावनो सिनेमा बानायो गावनो एलबाम बानायो गावनो मेथाइनि केसेटबो दिहुनो बे जादों दा भेरि इन्टारेस्टिंलि माने बुंनांसिगोन नोंथांनि बे डेभेलपखौ जे नोंथांनि हाजबेन्डआ नोंथांनि बिगुमाया बे खामानियाव माबायदि सापर्ट खालामो सापर्ट एकदम फार्स्टआव
एकदमानो सापर्ट खालामथाराखैमोन आं बिथाङा माने बे लाइननि मानसि नङा नालाय एसे आंखौ बुजिनायाव माबा जादोंमोन आरोखि भुल बुजिदोंमोन बिथाङा हाबानि उनावहाय आङो 7 बोसोर आंखौ एकदम माने बे लाइनाव ओंखारथारनो होआ डमिनेन्सि एकदम बन्द खालामना दोनदों बेनि उनावहाय आं लासै लासै माने 7 बोसोरनि उनाव आंनि बे गिदिर गथ'आबो देरबोबाय नालाय बिसिनि टाइमाव आरो बेनि उनाव आं लासै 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 माने बिथांजों जेट खालामनानैब्लाबो फांसनफोरखौ गाबोनो हमबाय आरो बे मेथाइनि खामानिफोरखौ मावबोनो हमबाय गतिके दायो जोबोद सेन्स जाबाय मानसिया बुजिनाय जाबाय आंखौ आरो दायो माने 100% नङाब्लाबो माने 80%आनो सापर्ट खालामो मिथिनायाव नोंथाङा रक सिंगारबो दा आं बुंनो हाया खोथाखौ रायजो राजायाबा मा सानो आं मिथिया नोंथांनि बे जेनाखि मेथाइ खननाय नायबा एक्टिं खालामनाय आरो माने मोसानाय बेफोरनि गुदियाव नोंथाङा दहाय बुंखाबाय जे न'खरावनो नोंथाङा बे परिबेसखौ मोनदोंमोन बिनि उनावहाय जे नोंथाङा हाबा जानायनि उनाव नोंनि हासबेन्डआ फिसाया माने बाजादोंसोमोन अब्लाबो नोंथाङा माने आवगायबोबाय थादों आरो दा समावहाय कनभिन्स जाबाय नोंनि हासबेन्डआ आरो दिनै समाव नोंथाङा गावनि गोसो बादियैनो हारिमुनि थिलियाव आगान होगासिनो दङ दा बे बेलायाव नोंथाङा सोरनि मुंखौ मख'गोन जे जाय मानसिनि थुलुंगायाव जाय मानसिनि मददआव नोंथाङा बेखिनिखौ मावबाय थानो हादों खारन सोरबा सासेनि सापर्ट नङाब्ला गाव हारसिङै जुजिनायाव सम्भब नङा आरो जेरावहायनाखि नोंनि हासबेन्डआ लाइक खालामाखैमोन बे मानसिनि मुं दासान्दिथ' आङो आंनि हासबेन्डखौनो बुंनांगोन आच्छा मानो होनबा थाखा फैसानि बेलायावबो बिथाङा आंखौ बर्थमानाव सापर्ट खालामगासिनो दङ बुजि मोनबाय आरो दायो सिगां आंखौ बुजि मोनाखैमोन दा एकदम बुजि मोनबाय आरो लाइनाव फैबाय गतिके आं आंनि मिस्टारखौनो बुंनो नांगोन आरो आच्छा दासिम दोंबैसे मेथाइ नोंथाङा रोजाबखो दायो मथा मथि 20टा 25टा मेथाइ खनबाय गावनिजों आरो बेलेगनि प्रडाक्सनखौ खनबोदों आरो बेलेगनियावबो आङो एक्टिंबो खालामबोदों एलबाम आंनि गावना मोनबा जाबाय नोंथां मोनबा एलबाम बानायबाय बेनिफ्राय सावथुना मोनसे जाहैबाय सासे एक्टरनि नाम बुंदो सासे फावथिगिरिनि नाम बुंदो जाय फावथिगिरि नोंथाङा एकदम लाइक खालामो बर'नि गेजेरावहाय फैलाव बसुमतारी बेनि एक्टिंखौ मोजां मोनो एक्टिं आरो बिथाङा मोजां खनगिरिबो आच्छा लिरगिरिबो गतिके आंनि फेभरेट बलिउडआवहाय अजय देवगन आरो सानि देओल बेनिफ्राय मा जानो लुबैयो जिउआव मा होनबाय मा जानो लुबैयो जिउआव उन्दैनिफ्रायनो लक्ष्यआ मोनसेयानोमोन दे आं सासे मुंदांखा खनगिरि जानो लुबैयो आरो दासिमबो आङो बेखौनो नाजागासिनो दङ खिन्थु इयुनावहाय आङो हायो ना हास'हैयो ना हैया आं बेखौ बुंनो हाला आरोखि आच्छा नोंथाङा जे एसामिस मेथाइ खननो लुबैदोंमोन होनदों जायनि थाखाय नोंथाङा माने एसामिस मेथाइ आं बर' सिख्ला मय बर' सवालि बे मेथाइखौ नोंथाङा रोजाबनो मोनबाय खननो मोनबाय जाहोना मा माने खननायनि बेलायाव आंहा जोबोद इन्टारेस्टेड नालाय आंनि बादियैब्ला अकल जों गावनि रावनि मेथाइखौल' खननानै थानाङा सब माने माबाखौनो जोङो हिन्दीयानो जा बा इंलिसानो जा बा एसामिसानो जा बा जोंनि बर'आनो जा गासै रावनिखौबो जोङो सेस्था खालामनाया मोजां आरो जोङो गोजौआवहाय आवगायलांनो नांगौब्ला जों अकल जोंनि रावनि मेथाइ खननानैल' जोङो आवगायलांनो हाया बेनिखायनो आङो
सब माबाखौनो माने ट्राइ खालामो आरोखि हिन्दी मेथाइ जिहेतु माने मोनसे लुबैनाय दं गोजौहालागै थांनायनि थाखाय हिन्दी मेथाइ खनफेरबाय हिन्दी मेथाइ बिदि खनदेराखै इंलिश खनाखै थारमाने एसामिस आरो बर' बेनिफ्राय एसे गोनो गोथोखौ आं क्लियार जानो लुबैदों जे नोंथाङा जायजों हाबा जाबाय हाबा जानायनि आगोलाव आरो बेसेबां सेंग्रा लोगो मोनामोन स्कुल लाइफआव दङमोन स्कुल लाइफआव माने सिरियास बिदि नङामोन आरोखि बिखिनि टाइमावथ' माने लाइजामनि माबामोन नालाय जामानामोन मबाइल गैयामोन गतिके फैयोमोन लाइजाम फैयोमोन ओमफ्राय लाइजामफोरा गथाय माने आफानि आखायाव ओमफ्राय आफाया आंनो माने मोनसे सोंसिगोन आरो बे उमुकनिफ्राय लाइजाम गांसे फैदों सोर बियो आरो दिनै उमुकनिफ्राय लाइजाम गांसे फैदों बियो सोर बिदि सोंसिगोन आरो आंनो गतिके एकदम माने अजस्र मोनसे टाइमाव लाइजामफोरा जाहैबाय माने माने नोंथांखौ थांखिनानै लिरबाय आसलथे आं लाइजामफोरखौबो गाव फरायनो मोनाखै आफायासो फरायजोबो आंनि लाइजामखौ बेनिफ्राय नोंथाङा रावनोबो हरफेराखै लाइजाम आं थारमाने आंनि आखायाव गोलैयानोमोन गासै लाइजामफोरखौ आफाया नायनानै माने दोनोमोन ओमफ्राय खोन्थायोबोमोन आंनो खिन्थु आं रावनोबो रिप्लाइ हरफेराखै बेनिफ्राय साबेसेनो गोसो होफेरदोंमोन गोसो होनाय गैया एकदम सिद्धा माने दा जायजों हाबा जादों बेनावनो थ्रोब आरो बिथांजोंबो लाभ मेरेज नङा एरेन्ज मेरेजआनो आच्छा प्रप'जआ सोरनिफ्राय फैग्रोखो बिथांनिफ्राय फैग्रोदों आरो न'आव थोंजों फैदों आरो फादारा हरदों येस खालामबाय हरबाय मानो होनना बुङोब्ला गावदांनो सिख्लाया न'आव थाबाय थायोब्ला लाइजाम फैनाया बांबाय थायोब्ला खैफोद फैनो हागौ ओरै नंनाया नंगौ आच्छा दा जों दान्दिसे ब्रेक लानायनि सिगां दोङो ब्रेकनि उनाव फैफिनगोन जों सनास्रि दैमारिजों गोरबोनि बाथ्रा रायलायनायनि बागै फैफिनदों जोङो गोरबोनि बाथ्रा रायलायनि नोंथाङा गोरबोजों माखौ मोजां मोनो माखौ होननानै बिबार मोजां मोननो हागौ जिब जुनार मोजां मोननो हागौ नोंथाङा मासे सैमा फिसिदों होनना मिथिनो मोन्दों सैमाखौ लोगोआव लाफायो होननानै मिथिनो मोन्दों फिसाज्लाया बिफाजों उन्दुयो नाथाय सनास्रिया सैमाखौ लोगो लानानै उन्दुयो नंगौ ने नंगौ एकदम थार बिबारखौथ' मोजां बिबार होननाय जिनिसखौ गाज्रि मोननाय गिजानो बुहुमाव रावबो मानसियानो गैया गतिके आं बिबारखौ जोबोर मोजां मोनो बिनि अनगायैबो आङो सैमा मावजि बेफोरखौ फिसिनानै अननानै आं जोबोर मोजां मोनो आरोखि आं बे परिबेकखौ माने एकदम उन्दैनिफ्राय मोनबोदों आंनि आइ आफानिफ्राय जोंनि आफाया माने बिराद सैमा मावजि फिसिनानै मोजां मोनोमोन गतिके आंबो माने बे परिबेकखौ मोनबोदों आरो आङो दासिम माने दङ आरोखि सैमा मावजि न'आव आरो गावजों उन्दुनाय लाफायो गावजों जानायाव समान होफायो बिदि आरोखि माबेसे सैमा दङ मासे मावजिया माबेसे मासेल' मासेया माने एसे माबा जानानै असुख जानानै थैलांबाय मावजिया दा मासेल' दा मावजि मासे सैमा मासे आरो बेखौ उन्दुना लाफायो मावजिया मासेया फारसेथिं नांगौबा फिसालायानो खारथों आंनि बिसनानिफ्राय होमबाबो सैमाया थानांगौ बेनिफ्राय बेमार जानायनि मोनसे गिनाय थायो बिदि गिनाय गैया आरो इन्जेक्सनबो होनानै लाखादों नालाय मावजिखौबो सैमाखौबो गतिके एकदम माने अननाया बांद्रायखायनो जानांगौ माने एकदम बेमार थेमारनि एकदम आं माने गोसोआव फैया आरोखि जत्न लायो जाहैबाय आच्छा सनास्रि दैमारि बिथाङा सैमा मासे आरो मावजि मासे फिसिदों आरो गावनि फिसा असेखौनो गुबुनाव फुथुनानै मावजि सैमाखौ गावजों लोगोसे लाफानानै उन्दुयो जोबोद इन्टारेस्टिं बेनि अनगायैबो मिथिनो लुबैदों जे नोंथाङा मा ओंख्रिखौ जिउनि साबसिन मोननानै लायो
जिखिजाया मैथा मैथा टमेट' दा गोखै जात गोखै जातनि माबाखौ आं बारा मोजां मोनो आरो गोखाबो जायो खिन्थु एसे खम मा समाव सिखारो फुङाव एकदम थाबैनो सिखारो मा मावो सिखारनानैहाय देग्लायथ' आङो सिखारनानै 5टा बाजियाव जिमाव थाङो जिमनिफ्राय फैनानैहाय न'खरनि खामानि गथ'फोरखौ स्कुलनि थाखाय रेडि खालामनांगौ बिसोरनि थाखाय संनांगौ खुरनांगौ टिफिन रेडि खालामनांगौ बेबायदि हिन्जाव मानसिनि खामानिथ' जोबनो थाङाना आरो हिसाबबो होनो हाया मा समाव उन्दुयो उन्दुनाया एकदम थाबैनो मेङो नालाय सानसे आदसा दिनैथ' 10टा मालाबा 10:30 हरनि औ दिनैथ' नोंथाङा जोंजों दङ हरनि 12टा जाबाय बे समाव मालाबा जायो आरो फांसन थाङोब्ला फांसन थाबाथ' एकदम अखानायैसो सहैखायो नालाय गोजानाव थाबा 6टा-7टा बाजि होयो फुंनि गतिके फुङावबो मालाबा उन्दुनाय जाया थांनानै डाइरेक्ट एकदम हरावसो उन्दुनाय जाखायो फिसाज्लाया बेसे गिदिर जाखो फिसालाया गिदिरा 15 बोसोर आं बिहामजो मोननोसै औ ओमफ्राय उन्दैया 7 बोसोर सोलिना दं क्लास 2 आव हासबेन्डआ मा मावो हासबेन्डआ आंना कन्ट्रेक्टर प्लास दङ बिजनेस फिसा फिला बारा गिदिर नङाहाय एकदम माने जखानि सोलिना थानायनि थाखायल' बिथाङा मेथाइ खनफायो मेथाइ सिगांनि मेथाइफोरखौ खिन्थु गुनगुनायबाय थायो दै जायफोर मेथाइखौ माने आं सिनायानो एकदम माने पुराना गोजाम बर' मेथाइफोरखौ गुनगुनायबाय थायो गेजेर गेजेर नोंथाङा गोजान फांसन खालामहैयोब्ला हासबेन्डआ थांफायो हासबेन्डआ थाङा मानो होनबा मोनसे दायित्व दङ न'आव गथ' खानैखौ आङो न'आव गालाङो नालाय बिथांनि दायित्वआव गतिके बिथाङा थांनाय जाया गथ' बेंकनि दायित्व लानानै नोंथांखौ माने मोजाङै प्रग्राम खालामना फैनो होनाय जायो जोबोद मोजां बाथ्रा आरो नोंथांनि जेनाखि दोंसे मेथाइ जों बेखौ खोनासंबावगोन नोंथांनि रावजोंनो ट्रेकआव दङब्ला मा मेथाइ बियो देग्लायसो आङो आंनि प्रडाक्सननिनो जुबिनजों आङो दिहुनबाय मोनसे एसामिस मेथाइ बेखौ आङो खननो लादों লৈ যায় দূৰলৈ লৈ যায় মোক লৈ যায় এজাক পচোৱা দূৰলৈ লৈ যায় পাখি মেলিব শিকায় উৰি উৰি যদি মই উভতি নাহোঁ তই বিচাৰিবি আকাশৰ হেৰুৱা সপোন উৰি উৰি যদি মই উভতি নাহোঁ তই বিচাৰিবি আকাশৰ হেৰুৱা সপোন তই মোৰ ৰূপৱালী জোন মোৰ আকাশেদাৰি ভাহি আছাচোন তই মোৰ ৰূপৱালী জোন মোৰ আকাশেদাৰি ভাহি আছাচোন দাৰে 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 ধীৰে ধীৰে উভতিলো তোৰ কাষৰলৈ ধীৰে ধীৰে বিয়পিলে দুয়োৰে মৰম হিয়া অধিক নিশা গভীৰ নুসুধিবি जोबोद मोजां मेल'डि जोबोद मोजां मेथाइ आरो बे मेथाइखौ नोंथाङा बर'आव खननो हायोमोन बर' खनाखै बर' खननांगौबाथाय ट्रेन्सलेट खालामना लाग्रोनांगोन बुस्थुखौ ट्रेकखौ आलादा खालामनांगोन ट्रेकआ बेनो जागोन खिन्थु बुस्थुखौ अकल ट्रेन्सलेट कम्प'स्टखौ नोंथाङा बिनि जेबो रावखौ ट्रेन्सलेट खालामनांगोन बर'आवहाय आচ্ছা बिनि जेबो प्लेनिं गैया दासान्दि गैथ'वा लासैनो नायनोसै आচ্ছা आरो भिडिअबो खालामनो गोनां दङ आं अकल अडिअखौसो हगारदों इउटिउब चेनेलाव
जोबोद मोजां नोंथांनि बे सेस्ताया आरो बर'नि अनगायैबो एसामिसाव नोंथाङा खननो लादों बेबायदिनो गुबुन गुबुन रावनिबो नोंथाङा मेथाइ खननायनि थाखाय गोसो दं होनना बुंखाबाय जोबोद मोजां आरो नोंथांनि बे सिमांफोरा मोगथां जाफुंथों उन समाव नोंथांनि बेफोर नाजानायनि गेजेरजों गावनि थामोनथा लोगोसेनो ओनसोलनि जोंनि गेजेराव मोनसे थामोनथाया बिथिङा फैथों जों मिजिं लागोन आरो दिनै बे मोगा-मोगि हाबाफारिखौ जों एसेबां फोजोबनो थांनो सिगांदों मानोना जोंहा समा गोबां गैया नोंथांखौ बे हर गेजेर बुब्लियाव लोगो हमनानै मोगा-मोगि लानाय जाहैबाय नोंथाङा उन्दुनो ओंखारनानै मेगन फिसा फिसा जालांगासिनो दङ माने एसे मेगन मोदैबो दङ साननै सानथाम सिगांनिफ्रायनो एसे प्रग्रामबो खालामनानै दङ नालाय आदसा थ' मोजाङै उन्दुनो मोनाखै आरो ओंखायनो एसे फिसा फिसा जाबोदों जोबोद जोबोद गोजोननाय होदों आरो जों दिनै बेखिनियावनो बड'लेण्ड इंखं टेलिभिसननि मोगा-मोगि हाबाफारिखौ फोजोबदों सनास्रि दैमारिजों लानाय जिउनि बाथ्राफोरखौ मोनथिनो होनायनि गेजेरजों नोंथांनो खुलुमनाय होबाय खुलुमबाय